फंबाय दा नोंहा नोंबाजों सिङाव जानला मोनला होनो दिलेब्रा आं होनालै आदा जेबो ओरैनोबा नोंबाजै गैयैखायनो उन्दुनाय समाव गोसोखौ दरसि मोनो हा माथो दावराव जायामोन आदा बाजैया बेबायदि न'आव गारना फैलायनाय ओमफ्राय आदा न'आव ओइ लाबोथिं थ' नै बेनो समस्रे ओइ समस्रे हाब आदा समस्रे न'आव रावबो गैया नामाब्रा दंना गैयामोन माथो गाबज्रिबाबो सिंलायलाङा थानांगौमोन ना हा सोर फैखो दे ना बे फाग्ला खर' गाजासो फैबाय मा मोनदों बेयाव फैदो गावनि फिसायखौनो बिदिसो होनबावबाय जालालै बेजों हाब समस्रि मा रावनाय जाखो बेलाय ओरै फै नैबेयाव जिराय फै मामबाबा सोर फैदों नायफैलाय दे बाबा नाङा नों बादि मानसिखौ खुलुमजाया आङो बोरै बारा थिग दंमारालै बे फिफाबो फिसाजोबो एखेसो माथो आदा माबायदि हिनजाव मोननांगौ मोनफ्लांखोलै नोङो मा लांफैदों बेयाव बिदि नङालै बाबा आं खोमसिखौसो लांफैदों गैया आं हरा नों बादि रागा खरा मानसिनो बिदि नङालै आफा नों आंनि फिसाजोखौ लांथारबाबो गामिनिफ्राय सानैसो गाहाय फैनांगोन लेखाफोरखौ लिरना गालांनांगोन अब्लासो आं हरनो हागोन आंनि फिसाजोखौ बेनिखायनोथ' आं लिंक खालामनो लाना फैदों नै गासिखौबो डकुमेन्टस लाना फैदों खर' गैया खर' गैयिखा नालाय बाबा मा होनो न' आदै जाबायसो नोंना खर'आ बारा थिग गैला मोजां डाक्टार नायजादो हा थिग दंब्रा थिग दं आयौ जावैसो फैदों बेसे गोबाव जाखो सफैनाया बारा गोबाव जायाखैलै जालायबाय बेहा बिजामादैखौ बाथाय र' मानसि लिंहरना दिनै बोरैबा जानो हागौ दिनै मोनग्लिलांजोबसिगोनदांलै न'आव सहैनोनो आसा खमसै जिरायथ' जावैसो साफ दे रथब बिमा आं थांला समस्रि नों माखौ रागा जोंनाव थाखो थ'दो न'आव थांफिनसै आंखौ मावनानै जाहोनो हायाबा मानोथो लाङा बिदि नङालै बाजै संसार जानायाव माखासे खामानिफोरखौ रानलायनानै लानांगौ साला नोंबो बिदिसो नों सिखारनो हिनजाव गैया मा मिथिगौ मालाय संसार जानायखौ आदैया बाजैखौ मोनलांगोन आसा खमसैलै आं मा बुंनांगौ बुंफ्लांखोलै समस्रि नोंना बारा जाबाय मा बारा जोंनो गावजों थाबा बेनो आरो जों न'आव फैनानै गोरासो जाबावदों बेखायनोथ' आं आधार कार्ड पेन कार्ड लिंक खालामनो होननानै गासिबो डकुमेन्टस लाबोखादों आधार कार्ड पेन कार्ड कास्ट सार्टिफिकेटआथ' एसटिखा नालाय बाबा खर' गाज्रि मा लाना फैदों जोंनि मोजां मोनलायनायाबो जों लिंक खालामना दोननो ना समस्रि नै आदाना मा आधार कार्ड पेन कार्ड लिंक जालायखो ओंखायनो बाजैजों खारजामारदोंब्रा नों आदा औ नै आदै माबाना जों नायजाला देहाफ्रानो खालानो बिदिखौनो गोरानजोबसै ओइ जाव जाना मोना होननाय नोङो नों आरो सौखौ बिदि बुंलाय ओंखारला नों न'आव खोनाबारा खोना जाना नावसो नों न' बालायसिगोन नामा जाव नायनोलै आङो नायगोनलै आङो नोंखौ समसै सानबै साबसिन सर थांना जायो जानला मोनला नङालै फंबाय आंबो बाराखौबा मोजां मोना आदा
आं बाजैखौ बिदि सानाखैमोनलै माथो बिदिखौ दे आदा मोजाङै खोन्थानायसाय बाजै गाना थांनायनि जाहोना मा मार नोंबो आंजों लोगो जाना होननांगौआ गल'ल'सो नायनानै थाबाय आदा आं मालायनि संसार जानायाव हाब्रनानै मारै खोथा बुंबाय बायनांगौ नोंनि बे हावजोंसो मानजि हरनायनि फाव जाया बे होद जाम्बा बे बिजौआ आंखौ बुनाय नामा बोराय खामानि गैया खानायानो मोनजोब्बाय दे आदा बारा दुखु दाजासै बाजैया उनाव फैफिनखागोन ना नों माखौथो एथ' सिन्था जादों थोद नांला आंनो बेखौ हिन्जावा बेल' नङा फंबाय हिन्जावा बेल' नङा आदाना सिंफ्राव माबाफोरथ' खमि गैयामोनथ' ओंखायनो बाजैया नोंखौ गारना खारदों होद जाम्बा बिजौआमोन आदा नों बाजैखौ अनामोनदां अनोमोनलै फंबाय अननानैथ' मा खालामनायमोन आं खोनासं बिदिबा दे सना नों ओंखाम जायो ना जाया जायो दफै आं मबाइलाव एसे बिजि र' होनबालाय आं बिदिबा खोन्थालायनि न सना जादो नों जादो सना दे जानोसै होनबालाय आं नों जाला ना आंबो जायोसै दे औ आया आलदा फुननांगौमोन सना आलदा फुनना फैलाय औ जागोन आलथायालाय बोरो बेलाय लाखादों माहायसो फुनना होनांगौ बेलाय आथिङाव फुनग्रोदो दे बिमा बिदिबा आं दुगैसै नोंनि दख'नाबो सुनांगौ दं थांदो सुहैदो
नै बेखौबो सु आंखौ गावनि दख'ना सुग्रा मानसि मोनखोना माखो माथो फाग्लिना दख'नायाव थोसें मोनाखैलायो हाब आदा नों होमबा बाजैखौ एफा अनोमोन औलै फंबाय माथो होनबावनो बेबायदि नोंनि अननाय मोननानै माबोरै गारना थांनो हाखो बाजैया ना आदाया थाखा फैसा बिबा होआसैमोन नामा आं नोंनाव थाखा फैसा जोबनो थाङालै फंबाय सानसेखालि ओरै जादों नै ओरैबायदि घटना जादों दे खोन्थादो आदा सोमस्रे ओइ सोमस्रे दै लाबोलाय दै गिलाससे लाबोलाय दैयानो आथारला गावबागाव न' सिङाव हाबनानै लोंहैनो हाया नामा मबाइल नायनायाव डिस्टार्ब हाब आं गुबुनसो जायगायाव फैदों नों आंनो दै गिलाससेखौ लाबोनो हायाबा मानो आंनि हिन्जाव जादों नोंलाय नोंहा आथिं गैया ना आखाइ गैया बे खलखौ सोना लोंहैनो हाया बेबादि आरामै मबाइल नायै नायै थानोबा हाबा जानांगौ दरखार गैयामोन नों मिथिबाय गोदो बिमा बिफानि सायाव आरामै उन्दु उन्दु मोनजाबोदों जानो हागौ दा फिसायनि न'आव फैबाय नों दा संसार जानायनि टाइम फैबाय बेबायदि आरामै उन्दु उन्दु आजादि जानो मोनबा सायसनाङामोन सोमस्रि आंखौ मावना जाहोनो होनना हाबा खालामना लाबोनाया दाना मा जाखो सोरबा हिन्जावफ्रा हाबोदों नामा फिसायखौ बिदि बाहायनानै जाबोनो नोंसो हाबोदों आंखौ गावनि दख'ना सुनाय गस्ला सुनाय ओंखाम दौना होनाय आंसो जाम्बा जाबोदों सिगांनिफ्रायनो आंसो नोंनि दख'ना सिङाव हाबना थाबोनाया बारा दावराव दावसि खालामबाय थानाङा गारनानै थांजागोन आंजों गारना थांनोसो मावदों नोङो बे मबाइलनि थाखायनो फिसानो दै गिलास लायना फैनो हाया नोङो सनाव खावनांगौ जेबो मिथिया नोङो थालाबो आं बे न'आव थां थां नोंमा नोमफाय उन्दु जागोन नोंखौ नों बादि हिन्जाव मेरला दं थांथोंल' बे आंखौ लायनो फैफिनखाया आङो संसार जानायावलाय एसे दावरावा जाखायोना फंबाय हाब बिदिसो जादोंमोन आरो आदा आं मबाइलफ्रावसो नुनो मोन्दोंमोनलै बेफोरबायदि जाथायखौ माथो नोंनावसो उल्था जानानै दङ बेफोरबायदि जाथाया औलै फंबाय आंबा मा बुंफ्लांखो नोमबाजैखौ दावराव जानाय समाव माथो लायनो थांबाबो फैफिनासै नोमबाजैया खायसे हिन्जावफ्रा हाबा जाखांनानै फिसायखौ दबथायनानै जाथारसै रा आदा थांसै फंबाय जालालै माथो थ'दो आइदै सालायनो रोंमारगोन ना रोंमारा नों ओमफ्राय हागोनलै आदा खिन्थु गोरा हमथानांगोन आंबो फेबायना एसे हमथानायाव आं दंना गैया आं हगारा नांगौबा बेनिफ्राय साबसिन बिजामादै नागिरगोन ना नों मानो बिदि आखल दिन्थियोबा मोजांबाबो गाज्रिबाबो मोनखाबाय बिजामादैखौ मा होनबाबो आं थांसै नामाथाय बेखौनो बिफाजों रायज्लायदोंमोन आं फिसा हा फिसा नों मानो हाखु दाखु बिदि सानखो नांगौबा बेनिफ्राय साबसिन बिजामादै नागिरगोन ना थानांला फिसा न'आवनो थादो हिनजावफोरा दसे समनि थाखायल' आलासि महरै थानो मोनो फिसा
जै हाबा जाबाथाय फिसायनि न'आसो गावनि न'सो न'सा दा मा थांखो फिसा आं थांफिनखायाखा हौवाफोरा बाहेरायाव ओंखारग्रा फिसा बबेनिफ्रायबा फैनानै दै अर गांनो हागौ बेफोरखौ होफैनांगौ फिसा मोजां लानानै दाहाय फिसा समावथ' खाथि खालानि मानसिफोरखौ लोगो मोनना फिसा औ जागोन दे मा होनबा दे थांदो फिसा ओइ सोमस्रि सोमस्रि नों आंखौ मानो गारनानै थांखो आं मा गोरोन्थि मावामोन दे मान्दे सना नों मानो बिदि जालांखो ए सोमस्रि नों फैफिनबाय आंखौ निमाहा होदो मान्दे आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय दे जेबो नङा दे नों दुखु दाजासै बिमा नों दाना मानो बिदि जौ लोंग्रा जाखो नों गारना थांनायनिफ्रायनो आं मा खालामनो मा मानो जानानै बिदिनो जौ लोंग्रा जादों नोंखौ बावगारनो थाखाय सोमस्रि थ' सिङाव थांसै थ' बिफा थ' बिमा थ'